हेलो लोगोफोर आंनि इउटिउब चेनेलाव खनसे बरायहरनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जादों माइनि लेमनायखौ देखायनो नागिरदों। जों माइ फिथाइया माबायदि जादोंमोन, खालि गायलांनाय माइया दैज्लांनि माइया माबायदि जादोंमोन नोंथांमोना दा नुलांगोन। आं जोंनि माइया माबायदि जादों दा नोंथांमोना नायलांबाय थाबाय जाबाय। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि आबाद मावनाया माबायदि जादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेनो लोगोफोर, नै आंनि माइ आबाद मावनाया माने ओरैबायदि खहा जादों होनबाथाय बार फैनानै गासिबो माइया लेमजोबदों। गासिबो नैबे खावसे हागासिनो माने बे एम्फौ अरजोबखा, बे जाख्ला हाइब्रिदमोन। बे माबायदि जादों, नैबे माबामोन नमिलमोन माइया, दासो ओंखारहां नैबे परिमल माइयालाय बिदिङा गोलाव गोलाव जादों लोगोफोर, माने लेमजोब्बाय, दाउथु जाजोब्बाय गासिबो माइयानो। बिदाङालाय गोलाव गोलाव जादों गासिबो माइया। फिथाइयालाय गाज्रि जाद्रायाखै देग्लाय बोसोराव, मोजां जादों माने बोसोर मोजां जादों। माने सलार लानायखाय दैनि थाखाय प्रबल नालाय ओंखाय मोजां जादों देग्लाय। दैया माने होबाय थानाय जायो नालाय सान्दुं गोसाबाबो बोनि माइब्रा दाबो थाखाय। दा नोंथांमोन नुलांगोन माइया माबायदि। दाबो हावरे दंबावो परिमला, दा आं देखायनि नोंथांमोना थांफाबानो जाबाय आंजों। हरदो थांगासिनो लोगोफोर, नै थाबोगासिनो मायाव। बे नै बे रनजित माइ दासो ओंखारहांदों बेहा, रनजित होनो रनजित। बे गोसोम गोसोम बिदाङा गोलाव गोलाव माइया मोजां जादों। ओमफ्राय माने एम्फौआ एसे अरदों, माने आवमा एम्फौ अरदों एसे आवमा। माने माइया माने मुलि सारनांगौमोन, सारनो हायाखैना, सारासै अखा हानायखाय। नैलाय बिदाङा गोलाव गोलावमोन, रनजितमोन बे माइया, मोजां जादोंमोन फिथाइया रनजितआबो। नै परिमल लोगोफोर, नै माइया बांद्राय गाज्रि जायाखै, फिथाइया आरो बिदाङाबो गोलाव गोलावजोब। माने खालि लेमनानै गाज्रि खालामबाय, बे बावलामोन हाजानोसै माइया। दाउथुआबो अयथासार दाउथु बायो खुदुं, ओमफ्राय बिनि थाखायनो दुब्लियाव फैबाय थानांगौ जायो। गासिबो बिदांफोर नायलाय लोगोफोर, गासिबो माइफ्रालाय मोजां जाजोबदों, माने गाज्रि जाद्रायाखै माइ फिथाइया। बिदाङा गोलाव गोलाव आरो खावसे मुलि सारनो हादों बेखौ, माने अखा हानायनि थाखायनो बांद्राय मुलिबो सारनो हायाखै। आरो दा लेमबायना दाउथुआबो अयथासार बायो, सखा दाउथु बिसिबां हाब्रुआव थाबायबाय थानो लोगोफोर। जों हाब्रु थाबाय थानाय जायो, गासिबो हाब्रु थाबाय थाबाय लिलि जाजोब्बाय गासिबो। आलि आलि माने दै जाम्फैमोन, बे दै जाम्फैनो थाबायो। रनजित बे परिमला मोनसै, आरो बियो जाहैबाय रनजित माइ। माबाया परिमला बावला हाजासिगोन, सप्ता खनसेजोंनो हाजासिगोन, मोनग्लांहांबाय। सान्दुं दुंब्लाथ' मोजां जागौमोन, दा सान्दुंआनो माथो माबाया नागारदिया अखायानो। सान्दुं दुङोब्ला हाजासिगोन। माइफ्रालाय मोजां जादोंमोन, गाज्रि जाद्रायाखै सोब माइयानो। दाउब' दुब्लियाव बादों। दाउथुफ्रा गावबाथ' मेल्ला मोनजायो, गावनाय जायाना जों दाउथु गावथारनानैबो जानाय जाया, मुलिबो होआ जेबो जायाना, ओंखाय माबायो। एन्जराबो अरफाजोबोमोन, एन्जरा देग्लाय एसे खम जादों, मुलि होजाबनानै, मुलि माने साजाबो जानायखाय जोंदों। लेमजोब्बायलै लोगोफोर, दाउथुआनो अयथासार बायो, बिसां होबाय थानांगौ, हाफ्रानो गिगि जालाय नुवाखैना आलिया। दै लोंनाय दाउथुआ माबायदि उफ्रुदों दाउथुआ बेलाय, माबायदि ओंखारथावथावसो लेमजोब्बाय माइयानो, अयथासार गाज्रि जाबाय। थोस दाउथु बाजोबनाय, बे गासिबो लेमजोबो, माने खेबस'जोब्बाय दाउथुआ। नायलाय अबावबा माइ फिथाइयानो गैला, मा खालामबावनांगौ जाखो बिसोरखौलाय। नायलाय गासिबो नुबाय लोगोफोर, माबायदि लेमजोबदों माइया। दाउथुआ नायलाय हनै गांगुलायनाय जालांदों आदारखौ, गासिबो माबाजोब्बाय लेमजोब्बाय, माने बारजों लेमजोबदों। फिथाइयालाय मोजां जादोंमोन, नै माइ फिथाइफ्रालाय मोजां जादोंमोन, गासिबो गाज्रि जाद्रायाखैमोन। दा माबानायानो गाज्रि जाबायना लोगोफोर, मा होनोमोनलाय दाउथु बानायानो गाज्रि जाबाय, आरो लेमनाया गाज्रिसिन जायो। दा सखा थुनैखौथ' जाफैयो फैयो, दासो जाना थांखांबाय आदारा। ओरैबायदि जारला मोनबाय आं गावखौनो, होबाय थानांगौ दै लोगबो। गिबि गायबाथाय बेबायदिनो माइया। नायलाय माइफ्रालाय मोजां जाजोबदोंमोन गासिबो, गाज्रि जाद्रायाखैमोन जोंना। देग्लाय बोसोरनाबो मोजां जादोंमोन, थांनाय बोसोरनाबो माइया मोजां जादोंमोन, माने खालि आवमानि थाखायल' गाज्रि माबाया। आवमा अरो नालाय मुलि सारनांगौ, आरो मुलियाबो हनै सारजाया, अखायाबो हाबाय थायोना, ओमफ्राय बिनि थाखायनो नोगोद खहा खालामना होबाय अखा दिनाबो। दा सान्दुंआ माला दुङो बेखौसो नेनांसिगोन। खहा खालामनाय आबादा बेसेबां मावनांगौ जायो, खस्थ'ना।
आबाद मावनायाबो दा नोंथांमोनाबो आंनि इउटुब चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर बेहायनो दोनथ'नाय जासिगोन दे।